बिर जोहोलावफोरनि मुंख्लं खाम्फाखौ लासिं सिं खालामनाया जोंनि बर'फोरनि गेजेराव गोदान खोथा नङा, मिथिबायना? गोबां बार जाबाय, बारे बेबायदि जाथाया जागासिनो दं। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जों मानि बागै खोथा सावरायगोन बेखौ नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं होननानै। आंबो मोजाङैनो दं। 17 बोसोर एबा 17 इयार्स जोंनि बे बिटिसिखौ बर'फोरानो सालायबोगासिनो दंमोन। थेवब्लाबो बर'फोरनि मुंख्लं खाम्फाखौ दासिमबो नैबे समसिमबो रैखा खालामनो हायाखै एबा रैखाथि होनो हायाखै, मिथिबायना? आसरित! जोंनि बर'फोरा 17 इयार्स बे मुंख्लं खाम्फाखौ सालायबोगासिनो दं, नाथाय बेहाय सिकिउरिटि होनो हायाखै। मानो? मास मोनसेयाव 6,000 5,000 होनानैबाबो सिकिउरिटि दोननो हायो। साबासो सुबुंफोरखौ बे जायगायाव सिकिउरिटि दोननो हायो मास मोनसेयाव 5,000 6,000 होनानै। आरो जुदि नोंथांमोनाव बेखिनिखौ होनो हानाय फैसा गैयाब्ला, जों रायजो राजाफोर दं, जों रायजो राजाफोरा न'खरसेयाव थाइसेयानो जा 10 थाखायानो जा खांनानै जों हरलायगोन। अब्लानो जोंनि बे बर'फोरनि मुंख्लं खाम्फाखौ रावबो आलाय सिलाय खालामनो हानाय नङा, मिथिबायना? जुदि बिथांमोननाव फैसा गैयाब्ला जोंनाव लांफै, जोङो न'खरसेयाव थाइसेयानो जा थाइनैयानो जा आथोनायानो जा सारेनायानो जा बेफोर फैसाफोरखौ जों खांनानै बड'लेण्ड मार्टियार्सफोरनि थाखाय रैखाथि होनो थाखाय जोङो फैसा हरगोन। नङा होमबा लोगोफोर? बे थाइसे थाइसे हरनायाव जोंहा मा लस दं? जोंनि बे बिटिसिआव खैजोन बर' न'खर दं? बे न'खरनिफ्राय जोङो थाइसे थाइसे खांनानै जुदि हरब्लाबो जेबो खोथा गैया, मिथिबायना? जेबो लस गैया जोंहा। आं बे खोथाखौ बुंदों मानो होनोब्ला 17 बोसोर सारखार सालायनानै जोंनि बर'फोरा बे बड'लेण्ड मार्टियार्सखौ एबा जोहोलावफोरनि मुंख्लं खाम्फाखौ रैखा होनो हायाखै, मिथिबायना? आसरित! सिकिउरिटियानो गैया ना मानसिफ्रानो गैया? खैजोन मानसिफोरखौ जों भिडिअ खालामबाय थागोन? बेबायदि जाथाया गले गले खनले जागासिनो दं आरो जाबायबो थादों। लोगोसे जोंनि बर'नि मुंदांखा एक्टर जायबा बिथां लिंसार ब्रह्म, बिथांमोनाबो बेहाय एलबाम खालामदोंमोन। दा बेखौ लानानै बिथां लिंसार ब्रह्मआ निमाहा बिदों गावनि फेसबुक पेजआव। बिथाङा बुंदों बेहाय भिडिअ खालामनो थाखाय पारमिसन लाखादोंमोन होननानै। लोगोसे बिथाङा गावनि फेसबुक पेजआव गोबां दुखु मोननाय फोरमायदों। जाय बिथांमोना बेहाय थांनानै भिडिअ खालामदों एबा मिउजिक भिडिअ खालामदों एबा एलबाम खालामदों, बिथांमोनखौ आङो होनदों बिथांमोना खालामैनि सिगां खनसेसो खननैसो साननानैब्ला जोबोर मोजां जागौमोन, नङा होमबा? दा बिथांमोनाबो जेबो मिथिस्लाबाखैमोन। बेनिखायनो बिथांमोनाबो बे जोंनि बर'फोरनि मुंख्लं खाम्फायाव जायबा बिथांमोना बड'लेण्डनि थाखाय जिउ गारनांदोंमोन, बिथांमोननि मुंख्लं खाम्फायाव थांनानै भिडिअ खालामहैदों। लासिं सिं, ओरैबायदि लासिं सिं, जोंनि बर' रायजो राजाफोरखौ लासिं सिं खालामजोब्बाय, नङा होमबा? मा होनबावनो? गले सानफ्रामबो बेबायदि जाथाय नुबाय थायोब्ला जों मा होनबावनो आरो? गाव गावनो बुजिलायनांगोन आरो जेब्ला बुजिया अब्ला गाव गावनो पस्तायगोन। आङो जोबथारनायाव बेखौनो बुंनोसै, जुदि बड'लेण्ड मार्टियार्सखौ रैखा खालामनो हानाय गोहो गैयाब्ला जों रायजो राजाफोर दं, जों रायजो राजाफ्रा फुल सापर्ट दं, मिथिबायना? जोङो मास मोनसेयाव थाइसे थाइसे न'खरनिफ्राय खांनानै जों हरनो हायो। थाइसे हरनायाव जेबो लस जाया जोंहा। लोगोफोर, आं बेनि बागै बारा जेबो बुंनो थांला। बांद्राय बुंब्ला आंहासो दाय जागोन। दानो सोरबा आंखौसो पुलिस केस होलाबायगोन। दा बेखायनो आं बेखौनो बुंनो सानो, जुदि बिटिसि सरकारनियाव एबा बिटिआर सरकारनियाव बेफोराव साख्रि होनो थाखाय फैसा गैया, अब्ला जों रायजो राजाफोरा दं। नोंथांमोना बे जाथायनि बागै, बेबायदि खनले जाबाय थानाय जाथायनि बागै मा बुंनो सानो? नोंथांमोना नोंथांमोननि साननायखौ कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। खुलुमबाय।